फैगौ मार्च दाननि 27 अक्ट'आव जानो गोनां आसाम बिधान सभानि जा इलेक्सन फार्स्ट फेज बेनि जों फोसावदिंनाय हाबाफारि सानजारि नोगोर सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि लिंथुमनायाव जागासिनो दं। जोङो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आन्चलिक कमिटिनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आन्चलिक कमिटि आबोब सारेन्डार एनडिएफबि एक्सपिएलटि जों जयैनो जानो गोनां जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिजेपि हान्जानो भट होनांगौ होननानै जों फोसावदों। जों मानो बिजेपि हान्जानो भट होनांगौ बेखौ सिगांनिफ्राय जों बुंबाय थादों जे जोंनि जा बर' गोरोबथा जानानै थांनाय बर' गोरोबथा बे गोरोबथायाव जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय गं 21 जिल्लायाव गोसारनानै थानाय जा बर'फोर बे बर'फोरनि थाखाय आलादा गाव हायुङारि काउन्सिल जोंनो होदों बिजेपि गभर्नमेन्टआ दानानै होबाय। बेनिखायनो जोङो एबार खनसेखौ बिजेपि दोलोनोनो होनानै देरहासार होनो थाखाय जों खामानि मावदों आरो जों आसा खालामदों धेमाजि जिल्लानि मोननैबो समस्तियाव मोननैबो कनस्टिटिउन्सियाव जों देरहागोन बिजेपि हान्जाखौनो देरहाहोनायनि थाखाय जों खामानि मावदों आरो देरहागोन जों बेखौ आसा खालामो। आरो रायजो राजाफ्राबो जों जेबायदि फोरमायफैदों बेखौ गनायनानै लादों आरो गोदो जेरै बर' माहारियारि आफादफोरनि थिननाय बायदिनो भट होदों गोदोबो होदों दाबो होगोन होननानै जोंनो रायजोफ्रा फोरमायदों। बेखौथ' मैया आंनि दैदेननायाव जों साननानै दिहुनदों बेवहाय 27,000 एसे 27,000नि खाथियाव दं एसे खम दं खिन्थु 27,000 खाथियाव दं। जों बिदि साना मानो होनब्ला खाथियाव आरो जेब्ला मोनबाय थानाया बर' माहारियारि आफादखौसो मोनबाय थायो दुखु खैफोदाव आरो दिनैहाय सोरबा सासेया फैनानै दान्दिसेनि गेजेराव केन्डिडेट जाफैबानोथ' बे जानाय नङा। बे जिखि हान्जायावनो जाथों जिखि दोलोआवनो जाथों बर' रायजोआ बेखौ गनायनानै लाया। सिगांफ्रावबो ओंखारदों नोंथांमोना मिथिगौ थांनाय 2014 जि जादोंमोन बेवहायथ' बर' सासे केन्डिडेट दंमोन। जों जेसेबांखिनि डेडलाइन होदों बेसोरल'सो मोनदों बिथाङा बिनिथ' बारा मोनाखै। बांसिन बर' रायजोआ बिथांनोनो होदोंमोन बर' केन्डिडेटनो होदोंमोन नाथाय बे फिथाइ थायाखै। बै समावबो जोङो जोंनि स्टेन्डआव थानानै जोङो भुबन पेगु बिथांनो होदोंमोन। दिनैनि थारिखआव जोङो भुबन पेगु हिसाबै नङा जों बुंदों बिजेपि हान्जा दोलो हिसाबैसो जों भटखौ होनांगौ। मानो होनब्ला बिजेपि दोलोआ जोंनि जा इसुफोर बेखौ मावफुंना होदों आरो माखासे आद्रा थानाय इसुखौ मावगोन होननानै बिथांमोनहा खोथा होदों। जोंनि गिबि जा इसुमोन बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि नाम्बार 1 डिमान्डआनो जाहैदों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे जाफुंबाय बेखौ आरो गोजोरसिन खालामबावगोन जोङो। बिनि थाखायनो जों दा बिजेपि हान्जाजों बे खेबावबो जों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय सिन्था खालामनाय जादों आरो बेखौनो जों डिसिसन लानानै गासै मिरु आफाद दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै बिजेपि हान्जाजों एलायन्सआवनो दङ। खौसेथि बर' सुबुं आफादाबो दं। जों आबोबनि सापर्ट मोनबाय थादों सारेन्डार एनडिएफबि बिथांमोनाबो सापर्ट होदों लोगोसे बर' रायजोआबो जोंखौ सापर्ट होदों। गणतन्त्र बयहाबो राइट दं। जोंनाव हाग्रामा फैगोन बे खोथाखौ बयबो बुंबाय थादों हाग्रामा फैगोन बयहाबो मोन्थाय दं संबिजिदा मोन्थाय होदों नङा होमबा। बहाय रायजोआ बिजिरगोन बबे समावहाय सोरजों थानांगौ रायजोआ मोनथिगौ बेखौ बर' रायजोआ मोनथिगौ। जोङो गोदोनिफ्राय राजखान्थिखौ जों मोनसे हान्जाजों थाबाय थानानै जोंनि सुबिदाफोरखौ आदाय खालामनो हायाखै सम लानानै सोलायनो गोनां जादों। दिनैहाय बिजेपिआव मावफुंनो हिसाबै जों बिजेपिजों दं। दाख्लैबावहाय जुदि बिजेपि लेड माबाया हाग्रामा एन्ड बिजेपि एलायन्समोन बे समाव जुदि जोंथ' उनाव मिथिनो मोनबाय थोंजोङैनो मिथिनो मोनबाय जे बिपिएफआनो बिलखौ हमथादों काउन्सिलनि बिलखौ बिथांमोना हमथादों। जायखौ दिनैहाय बिथांमोना मावफुंनो हायैनि थाखायनोथ' बे बिथाङा गुबुन हान्जाजों जा थांबाय बिजेपिजोंबो एलायन्सआव गैला। बिजेपिआ जोंनाव मावफुंना होबाय जेखुनु जों बिजेपिजों थागोन। जोंथ' बिदि बिट्राय खालामनो हाया आफादनि मानसियाथ' जों बिट्राय खालामनो हाया रावखौ। पलिटिकेल पार्टिनि मानसिया हरै जानो हागौ सोरबा टिकेट मोनैनो ओरै खारनो हागौ। हाग्रामा महिलारि बिथाङा हान्जा दं बिपिएफ हान्जा दं बे हिसाबै बेहा जायजों सुबिदा जागोन बायदि मोनदों बेजों थाङो। बिथांमोननि इन्टारनेल मा गाज्रि जालायदों जों बेखौ नागिरा आफादा बेखौसो नागिरो जाय जोंनो मावनानै होदों जों बेनि सायावसो मिथिगौ। बिजेपिआ जोंनो मावना होबाय बिपिएफआ मावना होआखिसै आरो सोरबा हान्जाया बबे आफादा बबेथिं थांदो जोङो जिखिनि जोंनि स्टेन्डखौ लानानै जों जिखिनि आफादफोर दं जों बेखिनिजोंनो खामानि मावदों।
आरो सोरबायाथ' थाखासिगोन सापर्ट खालामग्रा गुबुन सोरखौबा सोरबा निर्दलीयखौ सापर्ट खालामग्राबो थागोन खिन्थु जों जेसेबां हायो जों जायखौ फोथायलायनानै खामानि मावबाय थायो जों बेखौसो मावदों जोंथ' बुंगोन गासिबो बर' माहारियानो ज' जानांगौ बुंगोन दाबो जोंनि मावनांगौफ्रा दासो मोजां जालांहांदों सोरबा गावस्रानानै थांनायखौबो जों लुबैया हायोब्लाथ' ज' जाफैनांगौ आरो हायाब्ला नों मा खालाम आरो एसे बाथ्रा ओंखारलाबाय थादों जे हाग्रामा फैनायाव जोंहा माबा मोनसे एफेक्ट जागोन नामा जोंहा जेबो एफेक्ट जाया बिथाङा कंग्रेसनि जानानै फैदों कंग्रेसनि बिजाथिखौ सापर्ट खालामनानै केम्पेइन खालामफैगोन बेल'सो बेवहाय सासे सानैथ' कंग्रेसखौ मोजां मोनग्रा थाखासिगोन नाथाय जोंनि जा थांखि जेनो देरहाय बे उननि बाथ्रा आसाम नाङै जों बिजेपिखौ सापर्ट खालामनांगोन जोंथ' आद्रि खालामनो हाया अननाय मोनदों नों अननाय होनांगोन जोंनि इसुखौ जाफुंहोदों जों बिथांमोनखौ सहाय खालामनांगोन बिथांमोननि दैदेननायाव बड' एकर्डआ जानानै थांदों बेखौबोथ' नों गनायनांगोन ना बेखौबो जों गनायनानै लादों दा बिनिखायनो जों बारा गोथौसिम थाङा सोरहा मा सान्दों मा साना जोंहा बेजों खोथा गैया महिलारि बिथां फैथों बिथाङा मोन्थाय दं बयहाबो मोन्थाय दं आंहाबो मोन्थाय दं गणतन्त्र बयनोबो मोन्थाय होदों बेनोथ' डेम'क्रेसि ना डेम'क्रेसियावथ' बयहाबो मोन्थाय दं बादा होनायनिबो खोथा गैया रायजोआ मालाय बुजिगोन जों जेखौ बुंदों फोरमायदों जोङो खोन्था बेखिनियानो